जोंफोर प्र'नि माबाखौ चेनेलखौ सोरबा गोदानफोर नायदोंब्ला होना हो लाइक आरो कमेन्ट आरो शेयार शेयार आरो माबाखौ दा बुंथार साफा खेरेबना साबसक्राइब होनो बैयावहाय आदा मेहेरखौ लोगो मोनलायबाय नै आदा मेहेरखौ लोगो मोनदों आदा मेहेर बियो हेलौ ब्रादार नालि दिनै गौरांनि पार्कआ हेलौ लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं एन्ड वेलकाम बेक टु माय अनादार ब्लग भिडिअ स' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय आरोना स' लोगोफोर दायो जों बावखुंग्रि थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर बेसेबांबा गोबाव जाबायमोन आरोना भिडिअ खालामैया दिनै बावखुंग्रि थांनायखौ भिडिअ खालामबाय आरोना लोगोफोर नै जोहोलावफ्रा नुवाखै गारिया सेंग्राफोर ओरैबायदि लोगोफोर नै दा मा होनो ससेया लोगोफोरजों उन्दैफोरजों फैफानानै ओइलाय नै उन्दैफ्रा बावो रंजायो जोंना मेदाम जि जों माबाबाय आरोना स्कुटिजों सेन्स खालामफैबाय दायो सिनायथि ओंखारनानै दिनै लोगोफोर दायो सफैबाय आरोना जायगायाव नै लोगो जाबाय ओमफ्राय नैयावनो पार्किं खालामबाय आरोना बाहाय मेन गेटनि एसे गोजानाव दोनबाय आरोना लोगोफोर गारिखौ मानो होनबा मेन गेटआव लांला खाथि जाखायो बेनिखायनो बाव दोनबाय आरोना पार्किं खालामबाय लोगोफोर लांबाय थादोंना जोबनो गैयै मानसिनो थाबायगासिनो हा हायो हायो माखा लोगोफोर माबायदि मानसिफोर दं नायलांबाय था टु बिकुस हाम बिकुस लाबायलै नै गोगोमनो लोगोफोर जों दा सफैबाय आरोना नै मेन गेटआव बावखुंग्रि मेन गेटआव सफैबाय लोगोफोर नैबिदिनो बहुद ओरैबायदि मानसिफोर दङ ना ओरैबायदिनो बुंनो हाया आरोना ओंखायनो ओरैबो ओमफ्राय ओरैखौथ' बुंनो हाया नै बे जाहैबाय बावखुंग्रि हाजोनि मेन गेट जाहैबाय आरोना जों दा बेखौ पार खालामसै आरोना बारलांसै ओमफ्राय गाखोनोसै आरो सालाव आरोना बियो लोगोफोर बेनो स्टार्टिं आरोना गाखोनाया लोगोफोर दा गाखोलांसै आरोना बेनिफ्रायनो बेनो स्टार्टिं जाहैबाय माने हाजो मोनथावाखै मोननाया ओमफ्रायहाय बेनो स्टार्टिं दा गाखोलांसै आरोना लोगोफोर नायदो नै बावखुंग्रि सिख्ला बेयो बिनि थाखायनो दा फेस्टिभेलखौ खुंनाय जायो आरोना बावखुंग्रिखौ लोगोफोर दायो गोजौआव लोंनो दै लानोसै आरोना बेयाव गोजौआव लोंनो दै लानोसै दा नङाबा मारैसो बिनिफ्रायनो जाजेनबाय आरोना गाखोनाया लोगोफोरनि हाजोआ बेनो गुदि दा बिनिफ्रायनो जागायबाय आरोना गाखोलांसैलाय नै होलांसैलाय ना मा होनो नुबाय नै बेहाय बायदिसिना फुजारिफ्रा माबा सारलाबायदों नै गोथार जानायनि नुवाखै नै नारखो जाजेनबाय नै बरिया लागाव होखो गाखोजोबसै नै दाइसिमोन ओरै नै दै सान्थि सारदों नै बाहाय नै जोंना जाबाय लेने बेहाय फुजा बायदिसिना होबाय होयो नै बेनो स्टार्टिं आरोना गाखोनाया जाखो जाजेनबायानो लोगोफोर नै गाखोलांबाय थानोसै आरोना गाखोलांबाय थानोसै बिराद गाखोगासिनो दं नै बबाव थांखो जाला हाला दोनथ'ना हालानो हनै नै बिराद आया जिरायबाय जिरायनांलायबाय नै जोंना दायो सेकेन्ड स्टेप बारबाय आरोना दंबावो दासो सेकेन्ड स्टेप ओमफ्रायहाय 5 स्टेप ना बेसेबां 7 स्टेप दा बेखौ गाखोलांनांगौ आरोना दासो शुरुआत है अभी और जाना पारेगा माखासेफ्रा गाखोनानै ओंखारलायजोब्बाय आरोना लोगोफोर दा गाखोना ओंखारबोजोब्बाय मेरला दंबावो नै माने जोंथ' दासो गाखोजेननाय आरोना जेबो नङा दासो नायलांबाय था लोगोफोर लोगोफोर नै लोगो जागोन बुरिखो हाबा जाबायसो लोगोआबो हाबा जानो होगुदो दा ओइ हा दै गांबाय
Kelangbak eselfra. Bisi goजौसिनलाय बेयो. Hayo. Nih, Madam Z, udah ke? Lasi mau gak ketar kendek punya, gak ini. Sudah lebih nih, partner. Ini, berat, mudah gak kasih. Suruh ke? Ini anak partner. Zirai bawa. Bulu itu lagi. Mau beli gaker kan, mau guys menjauh. Gaker tu nak hati nak. Partner aja lebih. Zirai lebih. Zirai lebih sini. Gila ya. Oh, zirai kain tu. Ini tu mau sih puja apa guys man. Kau puja baju sih nak orang ni. Kau. Nah, gezer nak pergi na, lagi gezer nak pergi. Thangbai juga kon sih. Itu jadi puja hari na. Am kerja skill apa? Hasil. Kerja skill apa ni je? Asli tu berapa pintar kan puja kalau mana hanya mula. Jadi. Itu ni. Apa video? Asal awak ni. Nali ni. Hindi ni gaurang di harga. Hey, lihat. Mujang na? Mujang. Kakak ni. Be kakak ni. Ini nali bro orang baik. Fैदा फैगासिनो गाखो मानसंसै मानसं माथो मानसंसैलाय नै मानसं बावगोन आरो मानसंबाय थागोन मानसं खांसै नै मानबाय ओहै नै जाहैबाय हेलौ होननायनि ओरैसै Hello, ki hello. Hello, double hello. Aku manjong, boleh? Manjong baik hagan, are manjong baugan. Ini. Gufung bujub kawai nih bustuwa. Damgrap tu kayaknya mulai. Lagam nah, adai. Narka. Jalan last floor sofai biar na yang baik bergem na last floor raw sofai na yang biar na yang gufung jabai hadri jeng hadri ayat jakobai nih joma mingsinan jirai gelap hijau bani baik बर'फोरनि दोरोङारि खेराइ गासिबो नायनो हागोन नैबेनो आरोना जों सुबुंफोरनाबो मिथिखायो
लास्ट स्टेजआ सफैबाय आरो ना लोगोफोर खस्थ' मोनबाय गाखोनानै थेवब्लाबो फाइनाल स्टेज बेयो टप फ्ल'र बयबो मेंसिजोब्बाय जानांगौ लोगोफोर दायो नै ओंखारफिनबाय आरो ना गोजौनिफ्राय गाखोनानै गोजौ गाखोनानै दा फैफिनबाय आरो ना दसे रेस्ट लाखानानै दायो गाहायाव ओंखारबोफिनबाय माने थाबाय थानो आरो जेबो खामानि गैयाना ओमफ्राय दैबो गैला दै लोंगासिनो आरो ना लोगोफोर ओंखारबोफिनबाय लोगोफोर होलांबाय आरो ना होबाय ओइ बाब्रे आइ ओरैसै लोगोफोर नै दायो न'आव थांनो ओंखारबाय आरो ना लोगोफोर समाबो जाबायना न'आव थांनो गोजानबो हाजो गाखोबाय मेंबायबो लोगोफोरनो लोगोफोर दायो नै बावखुंग्रिथ' गाखोबाय देग्लाय बोसोरावबो बोसोरसे जानायखौ दिनै सानसेयावनो फोजोबबाय आरो ना ओमफ्राय मा होनो बेनि अनगायै दाना नै बाथौनाव फैबाय दाना बाथौनाव फैनायाव जोंहा मोसानायखौ लोगो मोनलायबाय बिथाङा उदालगुरिनि बिदिबाय ओमफ्रायहाय जोंहा नै बेखौ लोगो मोनफैबावबाय नै MMB ब्लगार बेखौ लोगो मोनबाय आरो ना दिनै जोबोर गोजोननाय मोन्दों देग्लाय बोसोराव बिथांमोनखौ लोगो मोननानै गोजोननाय मोन्दों आरो ना बहुद बिराद मोजां मोन्दों आरो ना गोसो गोरबोखौ एकदम फिसनि दै लोंनायखौ बारो बेनिफ्राय साबसिन मोजां मोन्दों गोसो गोरबोआव लोगो मोननानै मिथिबाय लोगो मोननानै जथेस्थ' नङा होमबा बिराद मोजां मोनखादों आरो ना गोसोखौनो ओमफ्रायहाय बिजों मा हांसा गासिबो थाबोजोब्बाय ओमफ्राय जोंना गाखोनो नागिरनानै मा जादों प्रब्लेमखौथ' मिथिखायाखैदां नोंसोरना ओमफ्राय बिदिफ्रा मिथिसिगोन जोंना ओरैबायदि जादों मा होनबावनो फाग्ला आरो मा होनबावनांगौ जाखो लक मारिना लाना मा जानायमोन गारिखौनो खेवनो हालामोन बे साबिखौनो मा अबेहाय एब्र'ना लाफ्लांगोथाय लक मारिना लानानै खुलिनो हायि जादों सोरबाफोर जुदि लोगो हमनो गोसो दंमोन बिथांमोननि थाखाय आङो बुङो सरि मानो होनोबा जोंना फैबाय थानाय समावनो जा प्रब्लेम दंखायोमोन बेनि फारसे आङो बुंनो थांला आरो बेनोसै आरो जेब्ला आङो बाहाय फैयो बेहायबो आं मोनसे गोरोन्थि मावनानै लाफ्लांबावबाय मा गोरोन्थिलै बेलाय गोरोन्थिया जेब्ला गैया गोरोन्थिनि फिसा जेब्लाखि मानसिया दावगानो सानोब्लाथाय मोजाङै गोसो गोरबोखौ गुदुं खालामालासे बिदिनो लासै सान मालाबाबो साखुर दाखुर खालामनो नाङा बिदिनो थांनांगौआथ' थांखागोन समाथ' दंबाय थाखायो बे समाव मोनाखैब्लाबो जिउआ थाङाब्ला जोङो नेक्स्ट इयाराव फैनो हागोन बेफोरबायदि आरोना हांखुर जानो नाङा बिथांनि आङो आरो बुंबावो MMB ब्र'नि गारिया नालाय माबायदि स्टार्ट खालामनांगौ नालाय हो गया चालू हो गया जो सिर्फ कहाँ जाना कहाँ आना नुवाखै वहाँ पहुँचना चलो क्या ये जिबा उड़ा ये ऐसे तो मडेला ओखिजोंलाय गंसे मा चेनेल जों ओरै होनो हागोन ना इसे जायो